हेल' सार नोंथांमोनखौ जोङो नै कहिमा रायजोआव जों खामानि मावनो फैनाया जोङो हालाय हाफाय जानानै दं थांनोबो हाया गारि मटर गैया दा जानाय लोंनायाबो बेस्थ' जानानै दं आरो हाजिरा खामला मावनो मोना नोंथांमोननि सायाव जोंनि बड'लेण्ड एरियानि बा कार्बि आंलं आरो माबानि गलाघाट डिस्ट्रिक्टनि क'क्राझारनि आरो नगावनि आरो राङापारानि गासैबो बाक्सानिबो दङ जोंजों जों उपाय गैया मा खालामनो जोंनि बड'लेण्डनिफ्राय अनसायनानै जोंखौ लागोन होननानै जों इलेक्सनाबो सफैथारबाय जों माबोरै थांनो हाबावनो नोंथांमोना माबा मोनसे बेबस्था साय बेबस्था लानानै जोंखौ अनहरो बेखौनो आंनि अनुरद आब' मन्थैसे बेखौ आगारोब्ला बै मोनसे नोंनिया कार्बि आंलं राङापारा ओमफ्राय नोंनिया कार्बि आंलं ओमफ्राय फंबायमोननिया तुतु कदिना जागातो माजुलि दिपु माजुलि दिपु नङा जरहाट ओमफ्राय ढेकियाजुलि नोंनिया ढेकियाजुलिनि आंनियाबो ढेकियाजुलि रायजोफोर आरो जोंखौ जोंनि एबसु आफाद बड' फोथांगिरि नोंथांमोना जोंखौ अनसायनानै माबा मोनसे उपाय खालामोबा जोंनि बर' रायजोनि जों बर'सा जों गोदो गोदायनिफ्राय जों जिबायदि खालामबोदों जों बेंगालराव थाङाखै जों नैबे खाथियावनो दंमोन होमब्लाबो जों बाहेरायाव ओंखारनो मोनाखै नोंथांमोना जोंनि हाग्रामा महलेराथ' जोंखौ अनहरगोन ना अनहराथाय माथो 25 केजि दालि सेरनै आरो थाव आधा लिटार सामब्राम संख्रि बिदि बायदिसिना होनाय नेटआव नुगासिनो दं नोंथांमोननि अननायावनो जोंहाबो दुखु गोनांनि जों सासेनावबो थाइसे थाइनै गैलानो होनजायो जानांगौखौ जाबाय सप्तासे जाबाय जोङो हाजिरा खामला मावनो मोनिया जाहाथे नोंथांमोना अननानै आरो जोंनि एबसु आफादनिफ्राय बड'लेण्ड टेरिट'रियेलनिफ्रायबो माबा मोनसे उपाय खालामनानै जोंखौ सुबिदा होनानै लांफैनो हायो आं बेखौनो बुङो अननानै एसे मदद खालायहरदो फेमिलि गथ' गथाय दङ उन्दै उन्दै गथ'फोरबो दङ नोंसोर अनरा सोर अननो नांगौ सार एसे अननानै नायहरदो जों बाहेरायाव दोङो खामानि मावनाय मानसिफोरखौथ' जों गासिखौबो साफायजोबनो हायाखै गोजान गोजानावबो थानाय मानसि दङ मेरला सार फैजोबनो हायाखै दा खाथि खाथियाव थानायखौसो जों जमा जानानै बिदि हरदों सार बहुत मानसि दङ बेयाव बाहेरायाव थानाय मानसिया कहिमायाव दा गथ'फोरनोबाबो फेमिलिबो दङ फेमिलि गैयैबो दङ ओमफ्राय माखौ संना जाहोबावनो जोङो बाहेरायावबो थांनो हाया सोरबा दखान खालायगोन सोरबा हाजिरा मावनाय बेफोरबो ओंखारनोनो हाया न' सिङावनो थाबाय थानांगौ ओमफ्राय बबेनिफ्राय लाबोनानै जाहोनांगौ सार नोंसोर एसे अनहरदो सार एसे सहाय खालायहर मदद खालायहर बर'दो बर' गासैबो फिदि देखायजोबदा नोंसोर सोरबा बुंदों आरो जोङो जों सरकारनिफ्राय एसे मदद मोनगोन खोमा होननानै जोङो बेखौनो खावलायहरनाय जादों